हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बे गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरनाय जालायबाय। नै सुनिसकिया जोंना खामानि मावसोदों नायलाय। दे बैयो बुद्रुदो बियो बस्थाया नुवाखै बिबैया जेरै खालामदों इदि मावफाखायो। इन्ट्रेस्ट मोनथारदों। आयु खुगायाबो ओरैसा बुद्रु ओइथिं बुद्रु ओइनिफ्राय बुद्रुना लाबोलायबावो आरो मानसिया अबस्था गैला ओमफ्राय दे नायलाय हामारोबो। आयु नाय हामारोबावसो नायलाय। मा बेलाय मा बियो नैयाव मैया बिफाया रोगानानै जमा दोनफैदोंमोन आरो बस्थाखौ ओमफ्राय इयाव बिबैया खामानि मावदों रोगादों गाहाबो सिथों सिथा अमा आदार हैबाबो खारफायो मोसौ खाहैबाबो खारफायो बोरमा खाहैबाबो खारफायो। इयावनो थाथ' दे होमबाथाय गाबसिगोन ह आहा दुखांबाय दासो मन्दिर सुनोसै फावसैयाखै जोंहा खारनोसै दिनै दा हराव दाउला खासि जानांगौ माराम फिसाजोआ सोरनावबा खामानि मावनो दङबा जोंखौ लिंहरबानो जाबाय। बिराद मोजां मावखायो बिराद मावसिखा जोङो। मालाय बायदि फाग्लि नंथारा जोङो जि मावलाबाय थायो। अलसिया नङा आरो ओंखाम जाबाबो बेदर गैयाबाबो जायो आलु बाथोनजोंबाबो बानलु बाथोनजोंबाबो खनसे गारो जोङो। फांखाखौनो बुख्रेंलायथारबाय सासे माथो गावाहाय दे बु दे माव नाय सुनिसकिया जि मावदों नाय दे नै जोंहा दिनै खख्लिं बुख्रेबदों होथारदों जोंहा खामानि मावनाया मा सुनिसकियाबो मावसोदों नै सान्दुंबो गैया अख्राङाबो दोमैदोंसो हनै
नै इया नायलाय जि डिस्टार्बखानाय दे बुदाव नङाबो दे नै आयै आयै गोलैसोमसै नै आमफाया सना गाननो थाखाय कक्लिं बोखावगासिनो दं नै फिसाजोआ ओमफ्राय जि खामानि मावथि फिसाजोआ नै फिसाजोआ बाल्थिं सुगासिनो दं नै आयै गैला मेंब्रां ब्रां नायदो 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 दाख्लैबो मालाय कक्लिं बुख्रुबखादों बाल्थिं सुदों नोङो तनिष्का दे मोजां मानजि दे मोजां मानजिथार मोजां मानजि दे दे मानजि गुसु गोजाङो माथो दंबावोलाय बेहाय ओंखारसाबगोन नामालै दाख्लैयो एफा बुरजा बुख्रेबबाय ओमफ्राय आरो जोंनि नै बासिलायबाय साननांगा जों माने बेगरानो गलाङा ओमफ्राय ओंखायनो जोङो एसे जामनायनि बेयावबो दंबावो बेगरा बेखौ बुख्रेबबावनांगोन सान्दुंआबो मोजां दुङाखै नालाय बेसेबांसो मोनगोनलै बेहायलाय बेगरालाय बेयाव बेसेबां गिलिर जायो नैयाव बस्थासो जाबाय नै बेसेबांसो जागोनथाय आयौ माथो नोगोर गिलिर 20 केजियानो जागोन इयो हाब होनबाथ' माथो कुइन्टेल मोनसे थांगोन नामा गासै वा गिलिरथार माथो नोङो थाइसेबो मोनखाया 20 केजि जागोनथ' इयो थाइसेबो मोना आयो बोरैबा बोरैबा कुइन्टेल मोनसे बुबाथाय कुइन्टेल मोनसेयाव 10,000 मोनगोन माथो 100 थाखाबा थिगानो खालमासि फोबावनांगोन गायनायसो गायनायाथ' जोंखौ थिसे बोसोर होनो खामानि मावगोन गायबाय हाजिरा होनांगौ नोङो दिनैनि दाख्लैनिबो होनांगौ नोंहा